खुलुमबाय रायजोफोर दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैदोंलाय आरोखि ना जोंहा बयजोंबो सिनायजानाय इउटुबार आरोखि ना मानगोनां इसकिं फंबाया दिनैहाय जोंनि नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय अन्थाइबारि गामियाव आरोखि ना बिथाङा सौफैनानै दङ। बिथाङा मानि थाखाय फैदों नोंथांमोना आं देखायलांगासिनो दं आंनि भिडिअनि गेजेरजों ससेखौ फोरमायनो सानबाय। माने जोंहा बर'नि बिर जोहोलाव एनडिएफबिनि आरोखि ना बिथाङा रुंसारि जानानै थांबाय डि जाब्रां बिथांनि नामावहाय जे स्किम फैदोंमोन बिथांनि नामाव फैनाय स्किम बा प्रजेक्ट बेखौ दानदों होननानै मिथिदों आरोखि ना। दा बेयो मानि थाखाय दाननो मोनखो बा मानो दानखो बेनि बिखयनो बिथाङा गोबां खोथाखौ सावरायलांदों। दा आं भिडिअखौ होलांनि नोंथांमोना नायलांदो बुजिदो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। डि जाब्रां एनडिएफबि बर'नि बिर जोहोलाव डि जाब्रां एनडिएफबिनि फार्स्ट मुंख्लं बिथांनि जोनोम जायगाया अदालगुरियाव। दा बिथांनि मुसुखाखौ बानायनो थाखाय 12 लाख बेयावहाय सेंसन जाबाय इन'ग्रेसन खालामबाय। बिथांनि मुसुखाखौ बानायनो थाखाय जाय बिर जोहोलाव डि जाब्रां बिथांनि मुसुखाखौ बानायनो थाखाय बेयावहाय 12 लाखनि सेंसन खालामनानै इन'ग्रेसन खालामखांबाय। दा बेखौहाय बुफायबाय। सोर बुफायखो? बुफायबाय। दा दिनै बर'नि बिर जोहोलाव सासे गिबिसिन मुंख्लं एनडिएफबिनि दा बिथांखौ मुसुखा बानायनो जिबायदि 12 लाख सेंसन खालामखांनायनि उनाव दिनै बेखौहाय दानि सरकार बिपिएफ सरकार मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बेखौहाय स्किमखौ केन्सेल खालामबाय आरो बिनि स्किमनि फैसाखौ लानानै थांबाय। माने मान दोनासै बर'नि बिर जोहोलाव जायखौ डि जाब्रां होननानै बुङो दावहारु बिर। दा बिथांखौ खुनु जोंना हाग्रामा सारा मान दोनासै। बिखौ बिथाङा केन्सेल खालामनायाव गोबां मोनसे लाजिफोनांनाय जादों। दिनै बे अन्थाइबारि गामियावहाय बिथांनि नामाव मुसुखा बानायनो थाखाय 12 लाख सेंसन खालामदोंमोन। नाथाय बेखौहाय दानि बिपिएफ सरकारा दाननानै लानानै थांबाय। अब्ला आं मा बुंनो रायजो राजाफोर नोंसोर गावसोरनो सानदो। आङो बे जिथु मा होनगोन बेखौ सिडली समस्तियाव आङो गोबां जायगायाव गिदिंनानै नायबाय। बेबायदि माखासे इन'ग्रेसन जाखानाय स्किमफोरखौ मोनफ्रोमखौबो बिपिएफ सरकारा दानना लांजोब्बाय। रायजोफोर बुङैनो मेंजोबलायबाय आङो। रावफ्रानो गोमाजोब्बाय आं मा बुंबावगोन। आरो गोबां दंबावो रायजोफोर आं बारा बुंला माने आं ससे बुंनानै दोनबाय जायखौ दिनै बिथांनि नामाव मोनसे 12 लाखनि इन'ग्रेसन खालामखांनायनि उनाव बिथांनि मुसुखाखौ बानायनो मोनिया आं बेखौल' बुंनो सानो बिथांखौ लाजिफोनांबाय आरो आं बिनिफ्राय मा बुंबावनो बेखिनियानो आरो।